गोसा सानो नायगौ जोथोन लागौ सानो आङो नुवा जोथोनबो लानो मोना जों बुंनो हाया मानसिनि जिउआव माब्ला मा जायो नखरनि मानसिया थाफानानै जोथोन लानांगौ लानो मोननांगौ नाथाय लानो मोनाखै दिनै नैबे नै दा फरायगासिनो दं थारमाने नैबे मादैनि फिसौजो खुलुमबाय लोगोफोर दिनै गोबावनि उनाव आं जे जायगानिफ्राय भिडिअ जागायोमोन बेनिफ्राय जागायदों आङो बेखौ बुङो उदांस्रि ब्रिज एबा लांखार ब्रिज माने बे दैया लांखार दाथ' दैया ड्राय खिन्थु दैज्लां जाहां जाबाय दैया बे बिराद लोमजोबसिगोनलाय नै नायदो दाथ' इदिल' थायो नै स' लोगोफोर थांगोना जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि आइपुवालि ब्रिज खाथिनि दुमब्रुथलि होननाय जायगायावहाय मोनसे जोबोद दुखुआव गोग्लैनानै थानाय बर' नखराव आङो थांगासिनो दङ दा नोंथांमोनाबो सापर्ट खालामनो दाबाव नैबे भिडिअजों आं जेखौ खावलायगोन स' गारियाबो ओरैबायदि मैला लेथ्रा जानानै दङ आं दाहायसो सुहैसिगोन गारिखौहाय कार वाशिंआवहाय स' लोगोफोर थांबाय थानि बै लकेसनसिम लांखार थाख्लाय दैखौ बारबोनानै फाथाबारि मोनफैबाय लोगोफोरनो हाबजेनबाय लामाफ्रा एसे दैस्लुं जादों लोगोफोर अखा हादोंमोन नालाय लोगोफोर बे जाहैबाय दुमब्रुथलि दुमब्रुबो होनो लोगोफोर मा खालामनो नै दाने फैयै ओरैबायदि बार अखा जाफैबाय बे ससेयाव नायदो नै खोमसिल' जाजोब्बाय अ माय गड हठात बेबायदि जाबाय बोथोरा दिनैहाय अब्ला हाबबाय आङो नै ओरैनो न'आ बैयावहाय ओमफ्राय बारा लामाया बांद्राय माबा नङा खारबाय थाग्रा नङा नै बेबायदि लामाया काम अन आइटेन पावार अब्ला सफैबाय लोगोफोर न'आथ' बेनो नै गामियाथ' आं बुंनायानो दुमब्रु बा दुमब्रुथलि होमब्ला हाबलांनि ओमफ्राय नोंथांमोननो मिथिहोसिगोन आङो मा निदान मा खैफोदनाव गोग्लैनानै दङ नैबे बर' नखरा मोनसे बर' नखर जाय नखरा माने बा नखर फोथांनो थाखाय नखरखौ सुंखांनो थाखायहाय गाव गावनि न'खौ गारनानै एबा नैबे बड'लेण्ड BTR खौ नागारनानै गुबुन स्टेटआवहाय खामानि मावनो दंहैयो बिफाबो आरो फिसालाबो बेंगलरावहाय कर्नाटका स्टेट बेंगलरावहाय खामानि मावबाय थानायावहाय गोब्राब माने हथारैहाय मोनसे बेमार नैबे नखरनि गिरियानो अब्ला नैबे नखरनि गिरि आरो नखरनि फिसाला सानैबो दंहैयो बे नखरनि गिरिनि नामा जाहैबाय प्रिया नार्जारी आदै गाब्रिएल ओमफ्राय बिनिनो बिसि मादैया नैबे नै ओमफ्राय बे मादैनिनो फिसालानि बिसि फिसालानि मुङा जाहैबाय जोंसार नार्जारी बिनि बिसि बेवाइफोरा नैबे नै बेनिफ्राय जोंसारनि फिसाजो नानिया नैबे नै दा फरायगासिनो दं थारमाने नैबे मादैनि फिसौजो मादै नोंसोरथ' माने बेमाराव दंब्लाबो जोथोनबो लाहैनो मोनाखिसै दा दङ दाबसेयाव दा नोंथांमोननि राहा मा लानो नागिरदों राहाया माब्रै जाखो बेखौ एसे फोरमायदो मादै दे जोंहा जेबो राहायानो गैखाया जोंहा जा एसे दं बेबो आंनि बेमारावनो फानजोबनांबाय ओमफ्राय दाथ' नै आंनिबो नै बेबायदिनोखा अबस्थायानो आंबो गाज्रिखा दिनै आङो बेबायदिनो मावनानै जानोबो हाले आंनिबो किडनि अपारेसन जानायनि आरो टिउमारबो आंनि अपारेसन जाखांखाबाय मोननै अपारेसनखा आंबो दा आं जेबो मावनानै जानो हाया ओमफ्राय दा बिदिनो दाने मावनानै जानो हायिखाय हौवाया बिदेशआव थांबायमोन इयो गोबां दाहार दासिबो दङ बेखौ सुख'नो होननानै थांदोंमोन ओमफ्राय दा नै बेबायदि प्रेसार स्ट्रक जानानै बिदि जानानै थाहैबाय इयो ओमफ्राय दा आं बेखौबो जोथोन लानो मोना माब्रै जानानै दं आं नुहाबो आंनि मेगनजों नुवा दै गरदसे आं होनो मोना मुलि मोनसे आं होनो मोना दा फिसाफ्रा खोन्थाहरनो आरो बिदिनो माब्रै दं होननानै आं सोंहरनो आंनि फिसाफ्रा होनो बेनो दङ आयो बिदि होननानै बुंहरनो बेनो बे दङ दाबोनो अक्सिजेन गेसखौनो बख'नो हायाखै बिदि गाज्रि अबस्थायाव दङ होननानै खिन्थाहरनो आंनि फिसाफ्रा बियादै फिसाफोर खोन्थाहरनाल' आङो मिथियो आं नुनो मोना माबोरै दङ आं जेबो नुनो मोना गोसा सानो नायगौ जोथोन लागौ सानो आङो नुवा जोथोनबो लानो मोना माबोरै जानानै दङ आङो
मिथिया आं बुंस'नो हाया बेनिखायनो रायजो राजाफोरनो आं मोनसे खावलायनो सानो आंनि फिसायनि थाखाय एसे आर'ज खावलायदोंमोन आङो दा आं मा राहायै बेखौ लायनो हागोन आंहा जेबो राहा गैया हस्पिटालाव खस्थ'यैनो बियो सैनांनानै दङ बे हस्पिटालनि जेबोखौनो आं मोनदांले जेबो मिथिले बेसेबां नाङो बेसेबां नाङा आं मिथिया दा बे मानसिखौनो बख'नो राहा गैया जानानै दङ दा मादैया रायजो राजाफोरखौहाय मा खावलायगोन बे समाव आंनि खावलायनाया बेनो जा हायो थाइसे थाइनै अननानै एसे एनै दानहरला मोजां जागौमोन बेखौ सानदोंमोन आङो दा नोंथांमोना खोनाबाय बे न'खरनि दुखु जारला जेनाखि खैफोदाव गोग्लैनानै दङ जों बुंनो हाया मानसिनि जिउआव माब्ला मा जायो नाथाय मानसिखौहाय न'खरनि मानसिया थाफानानै जोथोन लानांगौ लानो मोननांगौ नाथाय लानो मोनाखै दिनै थाफानो मोनाखै हस्पिटालाव जोथोन लाफानो मोनाखै बियो जोबोद दुखुनि बाथ्रा मानो होनोब्ला बिथाङा बा बिथांमोना बिफा फिसाला सानैजों गाव गावनि न'खरनि थाखाय आवगायलांदों गाव गावनि न'खरखौ डेभेलप खालामनो बा न'खरनि नांगौखौ सुफुंनो थाखाय खामानि मावनो थांनायावहाय नैबे अबस्था माने थांनो गोनां जादों गाव गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय दा जोथोन लानो मानो गैया जादों मानो होनोब्ला बे गोजान जायगायावसो दा बेजोंहाय जास्ट गावनि फिसाला बे फंबाय जोंसारनाल' बेजों दंफाबाय थायो दा बेनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हस्पिटालाव दा सिरियासलि आइसिइउआवनो दंबाय थायो होननानै बुंदों दा बेनिफ्राय बेयावनि खरसफोरखौहाय माने दा मेनेज खालामनो हाया जादों आरोबाव दुखुनि बाथ्राया बे नैबे न'खरनि थाखाय नैबे जिनाखि मादै बे आदै जाय लोमजानाय गाब्रिएल नार्जारिनि बिसि मादै माने बिहाबो माने एसेसो सिगाङावहाय गावनिनो अपारेशन मोननै जाखादों होननानै खोनादों अपारेशना मोननै जानायावहाय गोबां खरस थांबाय नैबे मादैनि देहाखौ फाहामनायाव बेनिफ्राय बेवहाय ओरै दाहार दासि लानानै हा हु फाननानैहाय बेखौहाय खुनुरुखुम मादैखौ बासायबाय एबा फाहामथाय होनो हाबाय एसेब्लाबो बेनिफ्राय बे थानाय जिनाखि दाहार सुख'नांगौफोरनि थाखाय बिथांमोना बेफोरखौहाय सुख'नो साननानैहाय खाथि सोमनो होननानै दंहैयोमोन दा बेयावनो नैबे अबस्था प्रेसार स्ट्रक जादोंनो दा बेफोरखौ मेनेज खालामनो थाखाय हस्पिटाल खरस बा बेखौ एसे मोजां खालामनानै न'आव लाबोनानै मोजां जोथोन लानो थाखाय दा बिथांमोनहा रां थोआखै रांनि जोबोद माने गोनांथि जादों बिथांमोनहा दा बेनिखायनो जेरै बे मादै एबा बे न'खरनि मानसिफ्रा खावलायदों नोंथांमोननियाव आर'ज खालामदों जाहाथे नोंथांमोना एसे जा हायो अननानै अनसुंथाइ हर हेफाजाब हो नोंथांमोनाबो बोर मोनगोन इसोरनियाव आर'ज गाबनानै हो नैबे आदै गाब्रिएल नार्जारिनि थाखाय जाहाथे गासैबो बिनि लोमजानाय साजानाय आरो बिसिनि न'खरनि थासारिफ्रा जेन मोनसे गोजोनाव फैयो बेखौ आङो खावलायबाय नैबे भिडिअनि गेजेरजों स्क्रिनावनो नुबाय थादों नोंथांमोना QR कड दङ फनपे नाम्बार दङ एकाउन्ट नाम्बार दङ बेवहाय नोंथांमोना हरनो हागोन जा हायो नोंथांमोननि बे एसे हरनायानो नैबे न'खरनि थाखाय गिदिर हेफाजाब जागोन दा बेखौ आङो खावलायबाय